होलांदो दा नोंसिना पावारखौ इसोरनिफ्राय बिनानै आंखौ नासयनो फैनो नागिरलायबाय नामा? नों सोर? नोंनि मुङा मा? आं दुर्गा आं देलायग्रा नों दुर्गासो मन्दिराव आं थाग्रा दस्रा हारिफ्रा आंखौ खुलुमो बर'फ्रा बांद्राय खुलिया माबाया खुलुमा ओमफ्राय बे मादै पलिटानि जिबनाव नों मा लांनो फैदों? बिसिनि न'खरखौ आं सुगाव दोना होननानै फैदों आरो नोंनि थाखा फैसा बिसिनि धन सम्पति आं सेस खालामजोबनानै होगोन नों बेनाव मा थांखि लानानै फैदों? आं बेनाव थांनानै बायदिसिना गाज्रि गाज्रि मावनो होना फैदों आं बे गामियाव लोमजाहोनो बेमार जाहोनो बेनि फिसायखौ हिनजावनिफ्राय गोजानाव दोननो बिनि फिसायनि गोसोखौ गाज्रि गाज्रि सानहोनो इसोरखौ बावगारहोनो नोंथ' बिदिजों इसोरखौ बावगार होनो हाया नों बिदि फैनानै मानो हाया इसोरासो गोरा इसोरनाव बिबाय थाब्लाबो मोजां होननानै आं सानहोगोन नोंथ' बेखौ बिदि सैहोनो हाया बियो मानसि फिसा आं गुरबो खालामगोन नोंसिनि बाबाया आंखौ सिगाङाखौ फानलायबानो नोंथ' हाया दा बिनि बोराथ' जोंनाव दङ दा जों नोंखौहाय इसोरनि बोलोजोंहाय जों नोंखौ सेस खालाम आं नोंखौ आं खारखोमागोन आं थाया नोंखौ जों नुजाया बोलोजोंथ' नोंखौ खालामगोन नों हायाना बिनि जिबनाव बेथ' इसोरनिसो नोंनोथ' बारा होलांसै बे मादै मानो बांसिन होलांगोन नोंसिनि बाबायानो नोंसोरखौ सोरगोआव नांगौबाय थायो दा नाहनो ओमफ्राय होमब्ला नै जोङो दानो थांगोन नोंखौ डिस्ट्रय खालामनो नों मा खालामनो नोंथ' खामानियाव बेस्थ' दं नोंथ' दिनै सोलाबा आं नों फैनायनि सिगां खारखोमागोन सोलाबा आं सोलाबाबो आं दानो सुथि लाना थाङोब्ला नों मा खालामनो आं खारखोमागोन इसोरा जेरावखि बिया दा इसोरा नै दा जोंजों लोगोसे दं जों नोंखौ दानो होखारनो हायो नोङो मा थांखि फैदों बाबाखौ सोरा लांगौआमोन आं नोंसिनि बाबाखौ राजनिथिकजोंनो आं पापआव खोख्लैफिनगौमोन नाथाय इसोरा आङो नासयनो थाखाय समखौ होस्लाबाखिसै नोंसिनि बाबाखौ आं पापआव खोख्लैनो सानदोंमोन नाथाय हायाखै नोंसोरखौ आं सानसे समाव पापआव खोख्लैनो आं हास्थायगोन आंबो नाजागोन जोंनि बिफाखौ जेरैहाय पापआव खोख्लैनो हायाखै बेबायदि नोङो जोंखौ पापआव खोख्लैनो हाया मानोना नोंनि जोबनायनि समा फैबाय जोंनि सोरगोआव थांनायनि समा जागायजेनबाय आं संसार जोबनायनि सिगांनो नैबे जोबनोसै बोथोराव आं मानसिनि थानानै बायदिसिना गाज्रि गाज्रि आं नासयनोसै जिसु ख्रिस्ट'आ माब्ला फैगोन बेखौबो डेटखौहाय खिथाखाबाय अब्ला नों मा बुङो बिनि सायाव जिसु फैजासिमावल' आं नासयगोन जिसुआ आंखौ बोसोरथाम बियो 1 बोसोर नङाब्ला बियो बोसोरथाम आंखौ खानानै दोनगोन दा 7 बोसोर महाक्लेशाथ' नै जागायजेनबायानो अब्ला नों मा खालामनो बोखारखाबाय ओइ दुर्गा आं देलायग्रा आं खानाय हेबनानैसो आङो नोंसिनि सिगाङाव लिपस्टिक गोजा आइब्र'स गोसोम फुननानैसो आं नुजादैगोन जोङो इसोरनियाव जिसु ख्रिस्टनाव बिनानै नों गियाथ' बेनिखायनो जोङो दानो नों बिनिफ्राय थाङाब्ला जोङो नोंखौ दानो थुख्रा थुख्रा दानस'गोन मिथिबाय नोङो थांगोन ना थाङा बुंसाय नोङो मादै फैनांगौ आंबोथ' थानो जायगा नांगौ ना नोङो थानो जायगा नांगौ नोंनि बिदिनो फुजिग्रा मानसिफोरनाव थां खोनासंगोन आंनि रावखौ खोनासंगोन बिसिनाव थायै बिसिबां गोबाव बोसोर आं थाबोबाय आं बिसिनाव बेसे थानानै बिसिनि बुस्थुफोरखौल' आं जाबावनो बिसिनि होनाय बुस्थुखौल' आं बोरै जाबावनो आङो बिसिनि होनाय बुस्थुआ आङो गोजोनलायबावलायसो गाव बिसिबां आंखौ फुजियो बेयो आंनो आग्लायबाय दानि बे इसोरनि बिसाफोरखौसो आङो नासयनो थाखाय आङो सम नांगौ नासयबायगोन आं गाज्रि मानसिफोरखौ सानहोगोन मानसिफोरजों नांलायहोगोन सोरबा इसोरखौ फोथायग्रा मानसिखौ आं राजनिथिकजों खालामनानै आं बोख्लायगोन खोनाबाय आंथ' नोंहाय आं
गाज्रि गाज्रि बिबिसालि खालामहोगोन आङो सिखाव खावहोगोन आङो सोरजोंबा नांलाय होगोन सोरनिबा न'आव लोमजानाय साजानाय दुख सुखखौ आं फाथोना बिहैनो थांग्राफोरखौ आङो गाज्रि गाज्रि गोसोजों आं सानहोगोन आङो रावनिबो न'आव बिस'नाय खामानिखौ आङो मावहोआ होननानै आं खालामगोन जोंथ' नोङोहाय बिदि सम होले मानोना इसोरनि रायजोआ खाथिसै जोङो रासिनसो मावनायाव दा नांथाबनानै दं अब्ला जों नोङो सम होले नोंसोरल' रासिन मावगोन बै माखासे मानसिफ्रा नोंसोरल' रासिन मावगोन बै माखासे मानसिफ्रा मावाब्ला माखासे मानसिया मावाब्ला बिसोरो गावनि सायाव थाबाय एसेल' इसोरखौ फोथायग्राया एसेल' नाथाय फोथायिया बे संसाराव बांसिन बाइबेलाव लिरनाय दंखायो इसोरनि रायजोआव बिजियाबो आं सोलाबोदों बिजिखौ जायहा बिजि लागोन बियो जिन्दगि सोरगोआव हाबनायनि लामा गैया आं बे बिजिजोंनो आं नांथाबोगोन बे सिक्सखौ मिथियोरा बे सिक्सखौ आं बिजिजोंनो आं मानसिनि मोदोमाव सोनानै होगोन जेसेबां गोजानाव थाङा मानो आङो बिसोरखौ नुजोबो आंखौ दाखालि हमख्रबनानैहाय बिजि थुदों आङो बेयावनो इसोरा आंनो खिथाखाबाय आं हमदांबाय अब्ला नै दा जोङो इसोरा बिदि खिथायो अब्ला जों नोंनि सिगां जोङो दा मिथिग्रोबाय होमब्ला जोङो बेखौ गुबुनफोरनो खिथानानै जोङो बेखौ बासायनो हायो अब्ला नों मा खालामनो दुर्गा जोंथ' दा इसोरनाव बिगासिनो नोंनि जोबनायनि समावथ' दा फैबाय आंनि जोबनायनि समा दाबो बारा फैथ'वाखै एसेल' फैथ'दों नाथाय जोंनि सोरगोआव थांनाय समाथ' फैबायना नै अब्ला नोंथ' बेखौहाय बिसोरखौ गासैखौबो खोथाफोरखौ नों खोख्लैनो हाले दा गोग्लैगोन मा गोग्लैगोन नाय नोंसोरो नोंसिनि मेगनजों नाय आं साबसे मानसिखौ खोख्लैगोन दा फरजाथिनि बोरा दा इज्राइलाव थांबाय अब्ला दा फरजाथिया बिरखोनायनि दै समा फैबाय अब्ला नों सोर सासेखौ खोख्लैनो जाया इसोरखौ गोरा फोथायदों बेखौनो खोख्लैनो हाखाले दुर्गा मिथिबाय बे एसेल' फोथायग्राफ्रा आं खोख्लैगोन एसेल' फोथायग्राफ्राबो नै दा रासिन सायावहाय नांथाबहोनानैहाय जोङो फोथायहोनायसै दाथ' नै दा बाइबेलाव लिरनाय गासैबो जाफुंजोब्बाय अब्ला दा नैबे रेपचारनिल' समा दा जोंनि थाखाय जथखिनसे दङसै आं आगोमा बुंदों दा नोंजों काउन्टार जालायगासिनो दङ मिथिबाय आं मिथिखायो आंनि सिगाङाव बुंनाङा नों माबोरै बुंदों आं मिथिखायो नोंखौ जों नोंखौ बिदि थानो होआ जोङो आरो नाय नों बाइबेलाव मा बुंदों जाकबनि सारियाव दा सातखनाव नाय जोङो जाकबनि सारियाव दा सातखौ लानानै जोङो नोंखौ दानो होखारगोन मिथिबाय आं बाइबेलखौनो नाया आं मानो बाइबेलनि फट'खौ आं मानो नायनो नोङो नाया जोङो नायनानै होखारगोन जिसुनि मुङै नोङो बाइबेलखौ नायखानोथ' नोङो इसोरखौ फोथायनो हाया नोङो इसोरखौ गियो थोर नाथाय नोङो इसोरनि खामानिफोरखौ नोङो नियमखौ फालिनो हायिनि थाखायनो नोङो दा नोंनाव थांनांगौ गोनां जादों मिथिबाय नोंबो फोथायला नोंबोथ' सोरगोआव हाबनो हायो नों फोथायनोथ' हाया आं फोथाया आं फोथायनो होननानै आं संसाराव फैयाखै नों फोथायनो होननानै संसाराव फैयिनि थाखायनोथ' नों आरफसोमोन इसोरनि सासे आरफ नोंखौ जों मिथिखायो इसोरनि आरफ होननानै नाथाय नोङोदि बे खामानि मावनानै गाज्रि खामानि मावनानै इयावसो आङो रागजोंहाय इसोरजों नांलायदों खोनासंथाय जों मोनसे बाइबेल सेर फरायनो गैया खोनासं जाकबनि तिननि सानावहाय बेबायदि बुंदों दे सारिनि सानावहाय बेबायदि बुंदों बेनिखायनो नोंसोरो इसोरनि सिङाव गं सैताननि जिङा गसं अब्ला बियो नोंसोरनिफ्राय खारलांगोन नै जों दिनै नोंखौ होखारगोन बेनिखायनो जों आर'ज खालामनि हेलौ आदै दे जों आर'ज खालामबावनि दे बेखौ दानो होखारगोन दे बिदि मानसिफोर दङब्ला लादो दे मानसिफोर दङब्ला सोरगिदिं थानानैहाय ओमफ्रायहाय बिनोहाय खारलाङो एसे जायगा दोन दे ओमफ्राय बेखौहाय जोङो दा होखारगोन ओमफ्रायहाय बे बिनाय थावफोरखौ खाथियाव नुनाय लोगो लोगो सार दे दैखौ ला गिलासाव ओमफ्राय जों जेब्ला बिनानै होखांगोन आमेन होनगोन होमब्ला जिसुनि होननानै बेखौ सारफब दे जों आर'ज खालामनि बिनि खोथाखौ दा खोनासं दागि जेबो दागि बेखौ इनि दमखौ दागि दे ओमफ्राय न'खरफ्राबो गोख्रों आर'ज खालाम
फोथायनायजों आर'ज खालाम बे दान सुक्ति जागोन बेनिखायनो फोथायनायजों न'खरनि मानसियाबो आर'ज खालाम इब्रायारियाव बुंदों नोंसोरो गावनि बिसारुनि नोंसोरो सिङाव दागं बेनिखायनो बे सैतानसो जोङो बेखौ होखारनो हागोन नाथाय जों बेजोंनो फोरमान मोनगोन जाहैबाय जागोन होननानै दे बेनिखायनो इब्रायारियाव बुंदों जोङो गावनि बिसारुनि एसेबो दागं बेनिखायनो शास्त्रआव बाइबेला बुंदों बे सैतानसो बेनिखायनो दिनै हालेलुया दे जों आर'ज खालामनि नोङो थानो जायगा गैया मानोना बे इसोरनि बिसा नोंनि गोदना फैबाय नोंखौ दानस'बाय नोंनि बे लान्जाय गोलाव बे बिजौ बे लान्जाय गोलाव बे जिबौनि बे नोंनि महरा बे नोङो थानाय नोंलाय जिबौ नोंखौ दानस'नाय जाबाय हालेलुया दानस'नाय जाबाय हालेलुया नों बेनि जिबनाव नोङो बिस होनो फैदों दा नों बे बिसखौ नोङो होनो हानाय नङा मानोना नोंनि बे बिसआ नोङो नोङो दानस' जाबाय हालेलुया लर्ड हामबायसै प्रभु आफा हामबायसै बे गुसुं आरो जिसु ख्रिस्टनि बिबाय आमेन दे सारदो दे आदै दैखौ सारदो दे खोना हो दे दानस' जाबाय बिनि बियो बिसो होनो फैदोंमोन बियो जिबौसोमोन मासे खोनाबाय आदै औ बेखौ बियो दानस'खाबाय बेखौ बियो खुनु माबा खालामनो हाले बियो दे सारना जिबौ बिस गोनांसोमोन बियो फुना हो गासैखौबो फुना होजोब मानसिया माबा हुसाव गोग्लैया औ हुस जानायनि आर'ज खालामनि औ माबा फुना होग्रो दे बादि हुस जानायनि जों आर'ज खालामनि जाबाय नालाय बेखौ इयो नाख्लायनानै थांबाय दे औ जों हुस्थ' जानायनि आर'ज खालामनि आदै औ दे जौगाव थानाय ओनसोलाव थानाय जिउआ फाइसोर नोंखौ हामबाय होनो फाइसोर नोंनि मिराकल सोमोनांथावखौ नोङो मावनायनि थाखाय फाइसोर बे बिस गोनां सैथोना बियो देरहानो हाथारा आफा नाय आफा जोङो नोंनि गंदों प्रभु जिसु फाइसोर नोंनि बोलोखौ जोङो बाख्नायदों आफा इसोर नोङो प्रभु जिसु आफा नोंनि इसोर प्रभु जिसु आफा इसोर नोङो प्रभु जेब्ला संसाराव फैदोंमोन नोङो गोबां सोमोनांथाव खामानिखौ मावदों आरो नोङो प्रभु जिसु आफा इसोर नोङो सोमोनांथाव खामानिखौ मावनानै नोङो सानथामनि उनाव सुथामनिफ्राय नोङो जोंनि थाखाय पापनिफ्राय फैनानै नोङो गोदान सोरगोआव बिदि खालामफिनदों आफा आरो प्रभु आफा नोंनि गोथार जिउखौ नोङो लुनानै हरदों आफा इसोर जाया नोंखौ फोथायो बियो आं बायदि बोलोगोरा होननानै बुंदों बेनिखायनो आफा जोङो नोंखौ फोथायोखाय प्रभु आफा नाय आफा नोंनि बिसाया बेबायदि अलखदाव प्रभु जिसु गोलैनानै दंमोन नाथाय बियो दिनैहाय हुस्थ' जाथोंसै आफा नोङो बिनि बोर आरो आशीर्बादखौ
होदो चेतना जेनो प्रभु जिसु आफा बेफोरखौ प्रभु आफा माबा मोनसे खालामनो सानब्लाबो बियो बेखौ प्रभु खालामनो हाया आरो प्रभु आफा नोंनि सोमोनांथाव खामानिखौ नुनानै आफा बयबो फोथायनायजों प्रभु आफा बे जोबथा बोथोराव प्रभु आफा नोंखौ रासिनै प्रभु बाख्नायनानै प्रभु नोंनि सिगाङाव हाबनो हायो आफा नोंना खावलायबाय आफा इसोर बेखौ सुस्थ' खालामदो नोङो दैदेनदो आफा इसोर बे गुसुं प्रार्थना जिसु ख्रीष्टनि बिबाय आमेन आमेन हेल' आदै औ फोजादो दे बेखौ औ आदैखौ नों थावखौ फुनखांखाबायमोन दा औ औ फोजादो दे फोजाबाय औ ओमफ्राय दा बुस्थु जायो औ दे बेनो फना होदो दे आं रायज्लायनो हेल' औ मादै औ सुस्थ' जाबाय दा हेल' मोदोम मावदों एसे ए औ दसे दोनथ' दे औ दसे रेस्ट लानो हो दसे लानानै जोङो बेखौ बाहेरायाव थांहोनो नाङा दे गोसोखौहाय माने लोरबां दाखालामदों इयो माने गोसोआ लोरबां लानो बेनावहाय माने बिदि कनफिउस माने आं फैबावगोन नामा माबा मोनसे जाबावगोन नामा होननानै सानब्लानो चेतना ग्रोब जायगा मोनो जाहैबाय दे बेखायनो बेखौहाय रेस्ट लाहोदो ओमफ्रायहाय दा जों मोजां काउन्सिलिं हरनोसै बेनो मिथिबाय दा दे हामबायसै दे जों दा दसे थानानै फन खालामफिनगोन दे दे औ दे